নমস্কাৰ সকলো আমাৰ তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্টবাসীলৈ আমি উচু কম্পিটিশন ডিস্ট্ৰিক্ট আন্ডাৰ ডিস্ট্ৰিক্ট কম্পিটিশন কৰাৰ কাৰণে আমি সাজু হৈছোঁ আমি এদিনীয়া কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ আৰু তাতে জুনিয়ৰ আৰু সিনিয়ৰ সাব জুনিয়ৰ এই তিনিটা ক্যাটাগৰীত আমি কম্পিটিশন কৰাবলৈ গৈ আছোঁ তাৰিখটো হৈছে 20 এপ্ৰিল তাৰিখে আমি তাৰিখ লোৱা হৈছে খেলুৱৈসকলক এটোৱে জনাব বিচাৰো যে আজিকালি আমাৰ নৱপ্ৰজন্ম মানে প্লেটফৰ্ম পোৱা নাযায় আমি হেতুৰ কাৰণে আমি উচু জৰিয়তে আমি গুটেই যিখিনি আমাৰ গাঁৱে ভূঞে যিমানখিনি বেকৱাৰ্ড জাগাত আমাৰ ল'ৰা ছোৱালী বিলাক আছে আমি এটা প্লেটফৰ্ম বিচাৰিব দিবৰ কাৰণে বিচাৰিছো আৰু এই প্লেটফৰ্মটো জৰিয়তে আমি ইন্টাৰনেশনাল নেশনাল গুটেই কেইটাত আমি তেওঁলোকক আমি পঠিয়াবৰ কাৰণে আমি ডিস্ট্ৰিক্ট ওয়াইজ আমি এতিয়া প্ৰতিযোগিতা আমি হাতত লৈছো এটো এই জেগতে আমি সমূহ তামুলপুৰবাসীলৈ এটা অনুৰোধ জনাও যে গাঁৱে ভূঞে যিমানখিনি ল'ৰা ছোৱালী আছে সেইখিনিক যাতে আগবঢ়াই আমালৈ পঠিয়াই দিয়ে তাৰ বাবে বিনম্ৰ অনুৰোধ থাকিল তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্টবাসীলৈ আৰু খুব সম্ভৱ আমি আমাৰ যিখিনি আমি হাতত আমি ল'ৰা ছোৱালীৰ উন্নতি হোৱাৰ কাৰণে আমি যিখিনি বিচাৰিছো সেইখিনি যাতে সকলো ৰাইজে আমাক সহায় সহযোগিতা কামনা কৰিছো সকলো তামুলপুৰবাসীৰ ৰাইজলৈ जों दा सेकेन्ड तामुलपुर डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप जागोन बेहाय जोंना टाइमाबो बिराद सर्ट जाबाय मानो होनबा जोंना 22 तारिखआव अल आसाम उसु चेम्पियनशिप दङ साब जुनियर सिनियर जोंना दा नैबे फैबाय थानाय सानडे 20 तारिखआव जोंना वन डे माने सानसेनि प्रग्राम जागोन बेहाय जिखिनि माने मेडेलिस्ट जागोन जों बेखौ आसामाव खेला गेलेनो फथायगोन आरो जोंना बेहाय मोनथाम माबायाव जागोन साब जुनियर जुनियर सिनियर आरो बेहाय जोंना सान्डा आरो टाउलु माने मोननै इभेन्टआव जागोन आरो खेलाया जोंना बेहाय खेलायाव गासै तामुलपुर जिल्लायाव जिखिनि जोंना एरिया गोलैयो बे क्लाबनिफ्राय फैगोन जेरै कुमारघाटा थाबाय ओरै गरायसर तामुलपुर ओमफ्राय ओरै बागानपारा बे साइडनिफ्राय फैगोन आरो खेला गेलेनो नोंथांमोना नैबे जि बादायलायनाय हाबाफारि लानो नागिरदों बेनि गेजेरजों नोंथांमोना मा मेसेज होनो नागिरदों जों दा नैबे बादायलायनायजों माने मोनसे मेसेज होनो लुबैदों जे माने गासिबो गथ'फ्रा माने गेलेफैनांगौ जिखिनि माने इन्टारेस्टेड दङ आरो जिखिनि माने बायरा इभेन्टनि जेरैहाय कुम्फु दङ टाइकान्ड' बा काराटे बेफोरनिफ्रायबो पार्टिसिपेट खालामफैनो हागोन आरो दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो नंगौ नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरि बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म सुलेखा बसुमतारी ओम प्रकाश खेरखातारी बुदां बल्लभ रिया ब्रह्म हेलेना दैमारी सुदेम सना रामसियारी हिमा बसुमतारी सुखबीर खारजी लिंसार बसुमतारी फैला बरगयारी प्रियंका लाहारी फुजी बसुमतारी संगिना ब्रह्म देरहासात नार्जारी रनिमा दैमारी प्रिया उजिर गेमश्री दैमारी मनालिसा हाजवारी बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों
आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बैसागु हानजानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हानजायाव 55था बैसागु मोसानाय हानजाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हानजा। आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजितगोरा नार्जारी बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?